नैबे सफायदिया माने एकदम बिराद गिदिर जायो दै बे सफायदियानो गोबां मानसिफोरनि न' खुरबाय न' बांखौ खुरबाय सिलिंखार खालामलांजोबबाय नै दायो देरबोलायबाय जोंना गामिनि आफादगिरि नेहाथारिया ओरैबायदि मैखोम माने मावनाय दांनायाव ओरैबायदि आखा फाखा दै सारमोन जोंना नैबेयो जाहैबाय सेक्रेटारि आदाया गामिनि बैबो जाहैबाय बुद्धिराम दैमारि गिबियावनो खुलुमबाय सारमोन दिनैनि मोनसे गोदान भिडिअ साफ्रोमबो गोसो गोरबोजों दुंब्रुदै बरायना लाहरनाय जालायबाय दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांदो दिनैनि भिडिअआ जाहैबाय माने जोङो 2 नम्बर बाटासिफोर माने गामिनि जोङो माने गामिनि रायजोनि दिनै खामानि मावदों आरोना गामियावहाय गिबियावनो नोंथांमोना बे दैखौ नायग्रोनानै लाग्रो बे दैया जाहैबाय सफाय दैमा ओरैबायदि माने देरबोगासिनो दं नायनो हागोन नैबे दैया जाहैबाय सफाय दैमा बियो माने हाजोआवहाय अखा हादोंमोन नालाय जोंनियावबो हागासिनो दं खिन्थु हाजोआव एसे अखा हाबानो दैया देरबोयो दै आदैया नै एसे साफा खालामगासिनो दं हाग्राफोरखौ नैबे सफाय दैया माने एकदम बिराद गिदिर जायो दै बे सफायदियानो गोबां मानसिफोरनि न' खुरबाय न' बांखौ खुरबाय सिलिंखार खालामलांजोबबाय नै दायो देरबोलायबाय देरबाथाय नैफोरजों न'फ्राव हाबजोबो माने ओरैजाय उसिजोबो गामिजों बे सफायदिया जोंनि गामिनि सानजाहा जिंजोंहाय बोहैलाङो आरोना सारमोन बेनिफ्राय नोंथांमोननो देखायनो नाजादि गामियाव मा खामानि जागासिनो दं बिदिब्ला भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक मोनसे होना होदो आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो फेसबुकाव नायदोंबा फेसबुकाव फल' खालामनानै लादो बिदिब्ला थौदो ओरैजाय खामानि मावनायसिम थांसै नैयाव माने नैबे मेथ'खाखौ दायो गारगोन आरोना गारसिगोन बाहेराव थिखोसिगोन मानो होनोब्ला अखाया ओरैबायदि हागासिनो दं सानब्रै सानबा माने गारनोनो नामलायाखै बिनिखायनो माने उपाय गैया अखाब्लाबो मावनो गोनां जाबाय जोंना नैबेयो जाहैबाय सेक्रेटारि आदाया गामिनि बैबो जाहैबाय बुद्धिराम दैमारि जोंना गामिनि आफादगिरि नेहाथारिया ओरैबायदि मैखोम माने मावनाय दांनायाव ओरैबायदि आखा फाखा दै सारमोन मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ मोनसे लाइक होना होदो दैया माने उसिलांजोब्बाय दैया ओमफ्राय दिनै ड्रेनखौबो जावबाय जावनानै माने दैया एसे थांसिगोन आरो आंना न'आ एसे बासायसिगोन लोमनायनिफ्राय ओइथिंजाय दङ नै जोंहा गामिनिनो एकदम माने आखा फाखा मावग्रा राजु बर' नेटआ माने जोंना फुराना जाबाय हा नैबे नेटआ माने गोबां सम जाबायमोन फुराना जाबाय बे नेटखौहाय दायो गारनानै गोदान लागायनोसै उपाय गैया अखा हानायाव मावनो गोनां जादों मानो होनोब्ला अखायाथ' माने गारनायनि नामखौनो लाखियाखै नालाय माला गारगोन दैखौ नेबाय थानो हाला दैया बांद्राय जाबाय उसिलांबाय नायनो हागोन नै माबायदि उसिखो दैया बेनिखायनो माने उपाय गैया दैयावनो मावनो गोनां जाबाय ओरैथ' नै नुहुरलानो मानसिफोरखौ धोरोमजोबसिगोन दायो नैथिंजाय नैबे नेटखौ गारनानै गोदान नेट लागायसिगोन बिथिं माने फख्रिया मोननै दङ नैबे मोनसे नैबेनि नाया बिथिंजाय बारलाङो बिनि नाया ओरैजाय बारबोयो माने थ' बिदिब्ला भिडिअखौ बारा गोलाव खालामला एसेयावनो दोनथ'नोसै थाबैनो लोगो मोनफिनगोन गोदान भिडिअ गोदान ब्लगजों जे बर' हारिनि गोजोन्थों।